नमस्कार आरो खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि प्रदीप कुमार मुसाहारि आं अल बिटिआर डिफारेन्टलि एबल पार्सन्स प्रटेक्शन अर्गानाइजेशननि प्रेसिडेन्ट आरो लोगोआव दङ जोंहा गाहाय नेहाथारि मुस्रि नेरसोन बसुमतारी आरो लोगोसे उदालगुरि तामुलपुर बाक्सा चिरां आरो क'क्राझार मोनबा जिल्लाजों जे सेन्ट्रेल मिरु हिसाबै खुंजानो लानाय से साननि थाखाय नैबे जोंनि इन्टारनेशनेल डिफारेन्टलि एबल डे अबजारभेशनखौ बिष्णुराभा माल्टि कालचारेल माल्टि कमप्लेक्सआव खुंनो लादों। दा जोंनि नैबे खुंजानायनि गेजेर जेनाखि लैहोर लैहोर उद्देश्यआ फैबाय थानाय समाव जोंनि जे थिखानानै दोननाय 4% रिजार्भेशन 38 डिपार्टमेन्टआव गासिबो बिथिङाव जोङो आवगायलांनो थाखाय जोंनि जेनाखि मावथि लोगोफोर बा जोंनि जेनाखि आइ आफा बिदा फंबाय जेनाखि गोग्लैसोनानै थानाय जोंनि जे मोनथायखौ माबोरै जोङो सरकारनिफ्राय सिगांथिं आवगायलाङोब्ला जोङो गोरोबलायनानै सरकारजों लोगोसे जों मावलाङोब्ला माबोरै आवगायलांनो हागोन बे बिथिंखौ नायनानै सोलोंथाइ बिफान ओमफ्राय कालचारेल बिथिंजों आरो जेनाखि जोङो गासिबो बिथिंनिफ्राय नायनानै जोंनि जेनाखि मोनथायफोरखौ गासिबो बिथिङाव जोङो फिलआप खालामनो जोङो नाजागासिनो दं आरो बेजों लोगोसे जोङो दिनैनि सानसेनि हाबाफारि जेनाखि जोङो लोब्बा लाखिनानै जे खुंदों नैबे खुंनायनि जेनाखि हाबाफारि सरकारा जेरैबायदि जोंखौ मदद खालामनांगौ बेबायदियैनो जोंनि जानाय लोंनाय आरो जे गारिनि बेबस्था जोंनि जेनाखि थांनाय फैनायनि बेबस्था बेफोरखौ गासिबो सरकारनि बिथिंनिफ्रायनो मदद खालामदों। दा बेनि थाखाय मानगोनां बिटिआर खुंथायाव थानाय गाहाय खुंथायगिरि मानव गेदेर श्रीजुत प्रमद बर' सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय जोंनि अल बिटिआर डिफारेन्टलि एबल पार्सन्स प्रटेक्शन अर्गानाइजेशननिफ्राय सारखौ जोङो गाहाय आलासि महरै नुजाफैनो थाखाय जों खावलायदोंमोन। दा बेनि अनगायै जोंनिनो बाहायनि बे समस्तिनिनो मानगोनां बिटिआरनि इएम मुस्रि दावबायसा बर' सारा बावहाय आलासि महरै नुजाफैदों जोबोद गोजोनदों जोङो आरो जोंनिनो गेस्ट अफ अनार मानगोनां जोंनिनो ससियेल जास्टिस एन्ड इम्पावारमेन्ट डिपार्टमेन्टनि इएम मुस्रि गौतम दास दाङ'रियाबो गावनि गोबां रोखोम जोंनि जे मोनथाय जोंनि एडुकेशन सेक्टर बेकलग पोस्ट आरो दा बिटिआर खुंथायनि जे 1% बाजेटआव खुंनो लानाय जे जोंनि स्किल ट्रेनिं बेखौ फार्स्ट स्टेपनि थाखाय 100 जन मोनबा जिल्लानि गेजेराव 100 जन लानाय जागोन होननानै बिटिआर खुंथायनि जे खुंथायगिरि बिथांनि जे खुंनाय बेनि गेजेरजों फोसाव बिलाइफोरखौ फिलआप खालामनाय जाबाय। प्रत्येक जिल्लायाव मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय गासैहाय 100 जन लागोन होननानै फोरमायदों। नोंथांमोननि जिथु मोनथायफोरखौ लानानै जिथु बे समाव सावरायनाया सोलिबाय थादों होननानै जों मिथिदों खिन्थु बे दिनैसिमहालागै बेसेबां आगबारिखो जोंनि जे मोनथाय जोंनि गोबाव समनिफ्राय जे 17 बोसोरजों जे एबसेन्ट जालांबाय थांनाय जे खुंथायाव जे खुंनाय बैफोर सरकारफ्रा जोंनि जेनाखि मोनथायफोरनि बेलायै बा जोंनि मोनथायफोरनि सोमोन्दै बिसोरो मोनबो जे मोनथाय बेफोरनि सोमोन्दै जोंनि थाखाय जेबो सिन्था खालामाखैमोन। सोलिबाय थानाय जे सरकार बे सरकारा जोंनि थाखाय जे मोजां मानसिफ्रा जेरैबायदि दावखोलांदों बिश्व दरबाराव थिग बेबायदिनो जोंखौबो मोजां मानसिफोरजों लोगोसे समानै इकुवेल भाबै राइट्स होनो बा जोंनि मोनथायफोरखौ होनो थाखाय आवगायलांगासिनो दं इयुनाव मावलांगासिनो थागोन होननानै आरो जेनाखि अरुण'दय पेन्सन आसनिफोर जे मोनाखै बैफोर मोनैनि मुल कारना जाहैबाय सरकारनि दाय नङा। दा जोंनि जे सुबुंफ्रा सेन्ट्रेल जे पेन्सन आसनिमोन दीन दयाल दिव्यांग पेन्सन आसनिमोन बे पेन्सन आसनिफ्राय डाइभार्ट खालामनानै अरुण'दय पेन्सन आसनियाव डाइभार्ट खालामदों
दा बे अरुणोदय पेन्सन आसनिया फार्स्ट टाइमाव महिलाफोरनि थाखायसो एनाउन्स खालामजेननाय जादोंमोन दा बे टाइमाव जोंनि जेनाखि दिव्यां बिदा फंबाय आइ आफा फंबाय बिनानावफोर दंनाय माने गासिबो माने गोनो गोथो जादोंमोन जोंनि मानसिफ्रा बेखौ जोंहा फिलाप खालामनाङा खारन जोंनि नामैनो आलादा भाबे जे दीन दयाल दिव्यां पेन्सन आसनि दङ बेयावनो जोंहा दंखायो ओंखायनो बेखौ फिलाप खालामनाङा होननानै दानि नैबे जेनाखि पेन्सन आसनि जायफोर मोनै नैबे गोरोन्थिनि थाखाय जालांदों खिन्थु बे सरकारनि दाय नङा दा खुंथायाव थानाय सरकारा हागौमानि जोंनि थाखाय फेसिलिटि होनो नाजादों जे डिपार्टमेन्टनि इएम बोसोराव 50,200 सुबुंनो आरो 100 सुबुंनो इ रिक्सा जोंनो होगासिनो दं होननानै फोसावदों। जोबथा सोंथि जिथु दिनै गोबां दाब दाब ओनसोलफोरनिफ्राय रायजो राजाफोरा बाहागो लाफैनाय हाबाफारिखौ बिथांमोननिसिम बानजाय आफादनि जानानै बाथ्रा बिथांमोननिसिम दिनैनि मेलखौ गोथारै जाफुंसार होफैनायनि थाखाय आङो आफादनि आफादगिरि जानानै बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो गुरैयै जासिहरनानै दिनैनि जे सानसेनि हाबाफारि खुंनायाव जे खुंजानाय हाबाफारिया जोङो बिसोरनि थाखाय जानायनि थांनायनि गासिबोनि बेबस्था होनायनि गेजेरजों बिथांमोना जोंनि खावलायनायाव मोनफ्रोमबो जिल्लानि आफादगिरि नेहाथारि लोगोसे बिसोरनि मावथिफारिया लोगोफोर नुजाफैनानै नैबे जोंनि फैबाय थानाय समाव जे सरकारा जोंनि थाखाय मोजां हाबाफारि मावलांनो लादों बैफोरखौ सरकारजों थाफानानैनो जोङो जाफुंसार होफैनायनि थाखाय आङो आफादनि आफादगिरि जानानै बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो गुरैयै जासिहरनानै दिनैनि जे सानसेनि हाबाफारि खुंनायाव जे खुंजानाय हाबाफारिया जोङो बिसोरनि थाखाय जानायनि थांनायनि गासिबोनि बेबस्था होनायनि गेजेरजों बिथांमोना जोंनि खावलायनायाव मोनफ्रोमबो जिल्लानि आफादगिरि नेहाथारि लोगोसे बिसोरनि मावथिफारिया लोगोफोर नुजाफैनानै नैबे जोंनि फैबाय थानाय समाव जे सरकारा जोंनि थाखाय मोजां हाबाफारि मावलांनो लादों बैफोरखौ सरकारजों थाफानानैनो जोङो मोजां रोखोमै मावलाङोब्ला जोंनि मोन्थायखौ जाफुंसार होनायाव जोंनि नैबे खुंबाय थानाय सरकारा जाफुंसार होगोन होनना आं मिजिंथियो।